माता के भारत माता के भारत माता के भारतीय जनता पार्टीर पताका तले नवागतদের জানাই স্বাগতম বিজেপির পতাকা তলে নবাগতদের জানাই স্বাগতম বন্দে মাতরম বন্দে মাতরম ভারতীয় জনতা পার্টির পতাকা তলে নবাগতদের জানাই স্বাগতম भारत माता के भारत माता के भारत माता के तीव्र मथाया गावै बीजेपी नि पताका फाइमाजा फाइगा बीजेपी जयनि बुंनाय ओ जागा नेतृत्व सबैराम रियां राधाराम रियांग ए मानिक राय रियांग नि नेतृत्वे प्राय 53 भोटार बीजेपी जयनिं खालायनाय दाबो जतरनो चिन लगे फाइ बोसारनि बागै गय हट जाओ जे कैमरामैन बादे जत भाइ बे नोंथ' आगे तीव्रा मथा बदल खायदोंमोन दाबो अबदल याकारै बीजेपी बदल यात्रिसे माने ताम ताम ना हारिनो अर यात्रिसे आं दीर्घ बছর तीव्रा मथा आं खेफाया हायो तीव्रा मथानो जे नायनाय माने आंनि सुजुग सुबिदा होनबाय आं ओके या आं बीजेपी जयन बिसोर आं हाया नोंनि बुंनो तामो राधाराम रिया नरक बस फेमिलि रग याकारै फैगा जों 13 परिवार 13 परिवार बस बुतार 32 भोटार नरक बो एसेम्बली बाय खबजा आम्बासार 47 आम्बासार हामबाय जोंनि मिडिया रगनो ताई जोंनि आरो जे तीव्रमथा एवं सीपीएम नि भायै भारतीय जनता पार्टी नि सामुं ताई जोंनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ताई डॉक्टर मानिक साहा जोंनि माननीय मुख्यमंत्री नि सामुंना हामजागै बीजेपी नि सामुंना हामजागै जोंनि 32 परिवार नि जोंनि 53 भोटार तीव्रमथा एवं बीजेपी नि सीपीएम नि याकै फाइका बरगनो जों यासाक सग खाबाय खुकबाय जों लाम सग बरगनो दिनैनि सिमिनो जों बरगनो सिनि बदलनि बरक नै याप्रि बाक्सा हिमै याप्रि बाक्सा खलाय कक बाक्सा खलायै जोंनि मिटिंग सुजुग सुबिदा सरकारि सुजुग सुबिदा हयते प्रत्येकटा जागाओ जों बरक बाय सामिल खलायै बसकांनि दिनो पार्लियामेंट इलेक्शन विधानसभा इलेक्शन जोंनि एडीसी इलेक्शन विलेज कमिटी इलेक्शन लगो बरक बाय खलाय याप्रि बाक्सा खलाय हिमै जों राजनीति खलायनाय हिन्दे जों समायतांखा बरक ताबो कताल फाइफानो जों बरगनो उकलगो खलाया कताल फाइफानो बरगनो जों वंचित खलाया नै जों तिनि आरो मंडल कमिटी नि बिसिंतुइ तिनि आरो शक्ति केंद्र नि बिसिंतुइ जों यासाखा बखाय चाकरी खलायै अलरेडी अरनो चाकरी खलायै अरनो पेंशन मांखा जोनाल ऑफिसर ब तिनि खूब खुसिंगय ब तीव्रमथानि बुट दिफाना थानाय विधानसभा केंद्र व बीजेपी नि सामुं हामजागै ब ताबु बीजेपी नो जॉइन दिखा आउन बागै बरगनो ब हामबाय ताबो आं कयनाय तिनि तीव्रमथानि प्राइमारी कमिटी नि नेता ब तिनि फाइका ब किसा कक साइ खोनारिनाय